खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानासाव दावबायारिफोरनि गारिखौ गान्दाया होसोदों। बाक्सानि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 308 कौटि रांनि बिकास यात्राखौ बेखेवबाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय बर'फोरा नखरसेसिम हा मोननो थाजासिम एबसुआ सरकारखौ नारसिनलांगोन बुंदों दिपेन बर'। सिलचराव रां जाख्ल'नानै सासे एएसआइआ हमजादों। हाथियारजों गाग्लोबजानायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासेया जोखोम। गिख्रंथाव अर खामनानै जोखोम आरो गोबां रां सम्पथिया खामनानै सेवहांगार। गसाइगाव पुलिसा ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव दावबायारिफोरनि गारिखौ होसोनाय गाबख्रावनाय जाथाया जादों। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्ज साखाथियाव मैया साननि 4 बाजिसोआव मोनसे दावबायारिफोरनि हानजाया जिप साफारि खालामबाय थानाय समावनो खारबाय थानाय गारि साफारि खालामबाय थानाय दावबायारिफोरनि हानजानिथिं मासे गिदिर गान्दाया रागा जोंनाय महर लानानै होसोदों। हाग्रामानि गेजेरजों थांनाय लामाजों दावबायारिफोरा साफारि खालामनाय खारबाय थानाय जिपखौ फ्राय 2 किल'मिटार उन होसोलांबाय थादों होननानै मिथिनो हादों। नाथाय गारि ड्राइभारनि गोख्रों नाजानायाव गारिजों लोगोसे दावबायारिफोरनि हानजाया गान्दानि गाग्लोबनायनिफ्राय रैखा मोननो हायो। मख'नो गोनांदि हायुङारि मानास हाग्रामायाव सोलिबाय थानाय दानाव फारि-फारियै सानथामसोआव गान्दाया दावबायारिफोरनि गारिखौ होसोनाय होस्रि खावनाय जाथाया जादों होननानै मिथिनो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाक्सा जिल्लानि अदालबारियाव बिकास यात्रानि जोहै 308 कौटि रांनि मावथांखिफोरखौ बाक्सा जिल्लानि थाखाय बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय सोरखारनि मावथांखिफोराव बाक्सा जिल्लानि सिङाव गासै 36 था मावथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवजानाय मावथांखिफोरनि गेजेराव बर्मानिफ्राय निकासि थांग्रा लामासिम 90 कौटि रांजों 25 किल'मिटार लामा बानायनाय, बर्मा तामुलपुर फोनांजाब 22 किल'मिटार 91 कौटि रां लामा बानायनाय, मरा फाग्लादिया आरो फाग्ला दैमानि रुगुं सेर सेर माथावरि बानायनाय, मडेल कलेज बानायनाय, बीएड कलेज बानायनाय बायदि गासै 36 था मावथांखिखौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, नन्दिता गारलसा, एमएलए जलेन दैमारि, काथिराम बर', अरुप कुमार दे, गौतम दास, राकेश ब्रह्म, कनसियाम दास, धर्म नारायण दासजों लोगोसे एमएलए मन्टु बर'मोनहाबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै फरेस्ट राइट एक्ट 2006 आइननि गेजेरजों सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि, आमाराबारि आरो सारिदुवार फरेस्ट रेन्जनि सिङाव थामथि खेबनि थाखाय गासै 1204 नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम एबसुनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय थागिबि सुबुंफोरनो हानि मोनथाय होनो थाखाय भारत सरकारा थांनाय 2006 मायथाइयावनो फरेस्ट राइट एक्ट 2006 आइनखौ लाबोदोंमोन। बे आयेना भारतआव आजावजानाय लोगो लोगोनो भारतनि गोबां रायजोफोरानो हानि जेंनाया सुस्रांजादोंमोनब्लाबो आसामाव बे आयेनखौ मोजाङै मावफुंनाय जायाखैमोन। बेबायदिनो बिटिआरजों लोगोसे आसामाव थानाय गोबां जिल्लाफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो रायजो राजाफोरखौ लानानै एबसुआ गोलाव सम सोमावसारबोदोंमोनब्लाबो नांगौबायदि फिथाइ थायैनि थाखाय थांनाय 2010 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथानि 5.3 दफायाव बिटिआरजों लोगोसे आसामाव रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोरनि हानि जेंनाखौ सुस्रांनो मख'नाय जादोंमोन। बेबायदिनो मैया सनितपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव खुंनाय थामथि खेबनि हानि टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेननानै होयो आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंहाला। हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ।
जर'खा आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै गोबाव सम दिन्दां जानानै थानाय हानि जेंनाखौ फरेस्ट राइट एक्ट 2006 आइननि गेजेरजों सुस्रांनानै होनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम एबसुनिफ्राय बर' हारिनि जानानै साबायखर बावहरनानै इयुनाव थाबैनो होनो गोनां आद्रा मावफुंनो थाबावनायखौ आसाम सरकारखौ खावलायबावो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो सनितपुर जिल्लानि डिसि देबकुमार मिश्रा, एडिसि कविता काकति कनवार, सार्कल अफिसार नयन पाठक, मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारी, बुंथिगिरि अभिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजोफोरा बाहागो लादोंमोन। काछार जिल्लानि सिलचराव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ रबिबारखालि काछार जिल्लानि सिलचर पुलिस थानानि सिङाव थानाय कंगुर अफिनि सासे एएसआइ खौ जाख्लनायनि दायाव हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला एएसआइ आ गंसे खावनाय मटर साइकेलखौ फानहरखोमानानै रां लानायाव हमनो मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दायनिगिरि एएसआइ खौ नमानुद्दिन आहमेद होननानै सिनायथिनो हादों। लोगोसेनो बेजों लोब्बा थानाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय थिरांथा लाबाय होननानै मिथिनो मोनदों। मणिपुरनि कंपकबी जिल्लानि मदबुं बाजाराव सनिबारखालि उदखारि हानजाया हाथियारजों गाग्लोबजानायाव सानै सुबुंनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथाया हादरारि राजा लामा 102 आव जादों, जाय इम्फलनिफ्राय डिमापुरसिम सरजाबनाय। लोगोसे बे जाथाया थि रोखोमै आइननि खान्थिफोर गैयैनि इसारानि फोरमान होनायखौ नुनो मोनदों। जिउ गोमानाय सानै सुबुंखौ सापेरमिना ओनसोलनि जानलुंलां आरो जांमिनलेन होननानै सिनायथि होनाय जादों। बेराफारसेथिं गुबुन सासे जोखोम जानाय सुबुं पावमिनथांखौ फाहामथाय होनो डिमापुरनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों होननानै खौरां मोनदों। खौरां मोननानै जाथायसालियाव पुलिसा लोगो लोगोनो नुजाथि होयो आरो सामलायहैनाय जायो आरो नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। बङाइगाव जिल्लायाव रबिबार मोनानि समाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गोबां सम्पति आरो 7 सुबुङा जोखोम जादों। अबयापुरी ओनसोलनि आब्दुल करिम, सुबुर आली आरो आब्दुल रहिममोननि गंथाम न'आव अर नांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोब्लिब तारा सर्ट नांनायनि उनाव गेस सिलिन्डारा खामनानै बेफ्रुनानै साखाथिनि न'फोराव गोसारलांनानै अरा खामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। साथामनिबो न'खरनि गासै 15 लाखसो रांनि सम्पतिया अर खामनानै सेवहांगार जायो। बे खौरांखौ हरनायनि दसे समनि उनावनो अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव नुजाथि फैनानै खामनाय न'फोरखौ दबथायफैयो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाथा पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय 2 नं पलासगुरि गामियाव थांनाय हरनि 10 रिंगासो समाव गसाइगाव पुलिस बिफाननि गाहाय हेरेन कुमार देखानि दैदेननाय मोनसे गोख्रों हानजाया स्रोद सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै 8.7 ग्राम ब्राउन सुगारजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै ब्राउन सुगारखौ स्रोदै फानखोमानो लांनाय समावनो हमनो हानाय जायो होननानै पुलिस बिफाननिफ्राय मिथिहोदों। हमनानै मोननाय सानै सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय 2 नं पलासगुरि गामिनि मसरफ आली आरो इसानुर रहमान होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।